खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोनखौ आं फिन आंनि चेनेलाव बरायहरबावबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेशियल टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै आसा खालामबाय। दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा भिडिअआ जाहैबाय जोंहाय BTC गभर्नमेन्टनि एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे स्किम जायखौ जोङो गियान सोरां बिथांखि होननानै मिथिनाय जादों, बेखौ BTC गभर्नमेन्टनि एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय जादों। बे गियान सोरां बिथांखि स्किमनि आन्दारावहाय माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा लिरनानै होदों जे फाइनेन्शियेलि चेलेन्ज मेरिटरियास स्टुडेन्ट्स बेनिफिशियारिज विल बी बेनिफिटेड बेबायदि लिरनानै होदों। बे थारमाने जायफोर मेरिटरियास स्टुडेन्ट्सफोर फाइनेन्शियेलि चेलेन्ज माने इक'नमिकेलि उइकार सेक्सन्सनि जायफ्रा मेरिटरियास स्टुडेन्ट्स बैसोरबायदि फरायसा फरायसुलिफोरनोहाय बे गियान सोरां बिथांखि स्किमनि आन्दारावहाय राङारि अनसुंथाइ होनाय बेबायदि लिरनानै होदों। आरो बे स्किमनि आन्दाराव साफायाव 5,000 राङै अनसुंथाइ होनाय जादों। बे अनसुंथाइ होनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायदों आरो दिनै BTC सरकारखौ सालायबाय थानाय मानब गेदेर प्रमद बर' सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरदों। मानो होनोब्ला बिथाङा बे मोनसे गिदिरथार इनिशिएटिभखौ लादों फरायसाफोरखौ एसेब्लाबो थुलुंगा सहाय हेफाजाब होनो थाखाय। बेयो फरायसाफोरनो थाखाय मोनसे मोजां इनिशिएटिभ जादों। आसा खालामो फरायसाफोरा एसेब्लाबो थुलुंगानाय मोनगोन। आसा खालामो फरायसा फरायसुलिफोरा एसेब्लाबो हेफाजाब आरो मदद जागोन बेखिनि रांजों। बेयो जोबोरैनो बाख्नायथाव आरो गनायथाव जादों। नाथाय बेनि गेजेरावनो आङो मोनसे खोथाखौसो मोनदांदों आरो मोनसे खोथाखौसो आङो लानानै दिनैनि भिडिअआवहाय बुंनो थाखाय सिगांनाय जादों। दा बै खोथायानो जाहैबाय जे आं मोनसे पेजआवहाय आङो लिरना होनाय नुदों जे बे स्किमनि आन्दारावहाय अनलि 9,200 फाइनेन्शियेलि चेलेन्ज्ड मेरिटरियास स्टुडेन्ट्स बेनिफिशियारिज विल बी बेनिफिटेड बेबायदि लिरदों। माने अनलि बे स्किमनि आन्दाराव 9,200 फरायसुला फरायसुलिफोराहाय अनसुंथाइखौ मोननाय जागोन बेबायदि लिरनानै होदों। दा क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव अनलि 9,200 स्टुडेन्ट्सफोरनोल' बे अनसुंथाइखौ होयोब्ला गोबां फरायसाफोरानो थालांगोन। जाहाथे बेखिनिल' नङा, बेनि अनगायैबो जाहाथे आरो बांसिन फरायसुला फरायसुलिफोरनो जाहाथे बे अनसुंथाइखौ होयो, बेनि थाखाय आङो दानि BTC सरकारखौ सालायबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरबाय। मानो होनोब्ला 9,200 फरायसुला फरायसुलिफोरनोल' होयोब्ला गोबाङानो थालांगोन। जोंनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव एबा BTC ओनसोलावहाय गोबां इक'नमिकेलि उइकार सेक्सननि फरायसुला फरायसुलिफोर दङ। बेखौ दैदेनगिरि बिथांमोनहाबो रायजो राजा बिथांमोनहाबो बयबो मिथिखागौ, मोनदांखागौ। जाहाथे बेखिनिल' नङा, अन्नानै जाहाथे आरोबाव बांसिन फरायसुला फरायसुलिफोरनो बे अनसुंथाइखौ होयो, बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय। आरो बेखौ बुंनो थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन।